आंखौ बिदि बरायगोन होननानै आं मिथियाखैमोनबो दा फैनानै नुफैबाय बेबायदि जानानै दं। गेलेनायाव माबायदि खस्थ' मोनामोनबा माबायदि नाजानानै देरहासार जानो हादों? गेलेनायाव एक्सुवेलि आं जेब्ला जों साउदियाव टुरनि थाखाय थांदों आं बिनिफ्रायनो इनजुर्ड जानानै दंमोन। आं फार्स्ट मोननै गेमखौ गेलेनो हायाखै, इनजुर्डमोन आं। ओमफ्राय सेमि फाइनाल फाइनालखौ गेलेदों। उनावहाय मा गेम गेलेनायनि नोंहा जेबो साननायफोर दं? उनावहाय इन्डिया जानानै जों AFC क्वालिफायार्स गेलेगोन वर्ल्ड काप। ओमफ्राय दा आं नेक्स्ट उइक मेबि आं सन्टस गेलेनो हागौ, सन्टस ट्रफि आसाम टिम जानानै। उन्दै गेलेगिरिफोरखौ मा खावलायगोन बा मा मेसेज थागोन नोंनिफ्राय दिनैनि दिनाव? आं बेखौनो बुंगोन दि सोर फुटबल गेलेनो मोजां मोनो, मोजां गेलेबाय था, हार्ड वार्क खालाम। सानसेबाबो बयहाबो मोनसे दिन फैयो जे गिदिर प्लेयार मतलब नोंखौ बे जोलुर गेलेनायाव नोंनि न'खरनिफ्राय सोर बांसिन थुलुंगाखांहोनाय? फार्स्ट अफ अल आंनि बिमा बिफा, ओमफ्राय आमाइ, बिसोरो औ कच। दिनै नोंखौ गसाइगावनिफ्राय न'सिम बरायनानै लांगोन, मा बुंगोन बे समाव? गोसोआव माबायदि मोनदों? गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनदों। आं सानाखैमोन दि आंबो गसाइगावखौ बिदि हरखा गावनानै मानसि लोब लोब फैनानै आंखौ बिदि बरायगोन। क'क्राझारनिफ्राय नोंजोंनो सासे लोगो दंबावोमोन, बेनि सोमोन्दै मा बुंगोन? गोगोमसार गयारिनि सोमोन्दै। गोगोमसार गयारि, बे जों सानैजों बहुद 3 बोसोरसोनिफ्रायनो जों सानैजों एखेलगे गेलेबोनाय। ओमफ्राय दा बियो माबायाव चन्डीगढ़आव दं, बे फैगोन सानथामनि उनाव। थेंक इउ।